खुलुमबाय इनसाइडनि बर'आव आं मिथु बर'। चिरां जिल्लानि सिडली सार्केल मावख'आव कानुनगोयनि बासुगाव थानाय न'आव पुलिसा सिग्रोमो। चिरां जिल्लानि डीएसपी लबु कुमार डेकानि दैदेननाय पुलिसनि मोनसे हानजाया कानुनगोय बिजय महन देबनानि न'निफ्राय गोबां रांजों लोगोसे सना रुफा जब्द खालामो। गुबुन फारसेथिं चिरां जिल्लानि पुलिस हानजाया रमेन कुमार पण्डितनि न'आवबो सिग्रोमो आरो बे सिग्रोमनायाव पण्डितनि न'निफ्राय गोबां मख'जाथाव फोरमान बिलाइफोरजों लोगोसे बेंकनि पासबुकखौ जब्द खालामनानै थानायाव लाना थाङो। मख'जाथावदि थांनाय सानथामसो सिगां सिडली सार्केल अफिसनि सानै कानुनगोयखौ पुलिसा खादोंमोन। बेनि उनाव फिन रमेन कुमार पण्डित आरो बिजय महन देबनाथ मुंनि गुबुन सानै सिडली सार्केल अफिसनि कानुनगोयनि न'आव चिरां जिल्ला पुलिसा सिग्रोमो। नाथाय रमेन कुमार पण्डित आरो बिजय महन देबनाथनि न'आव सिग्रोमनाय आरो जब्द खालामनायनि सोमोन्दै पुलिस बिफाना दासिम रोखा जेबो खेंफोरथि होआखै।